खुलुमबाय। दिनैनि खन्थाइ बिबार हान्जानि दैदेननायाव अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिनि मानगोनां दैदेनगिरि आरो मानगोनां बिजिरगिरि नोंथांमोन आरो बे हान्जानि मानगोनां सोद्रोमा नोंथांमोन आरो मानगोनां नायगिरि नोंथांमोन। आंनि मुङा अर्चना स्वर्गियारि। भिलेज मटंगा, पिअ निमुवा, डिस्ट्रिक्ट बाक्सा, पिएच सालबारि, पिन नं 781315। दिनैनि बे बादायलायनाय हाबाफारियाव आंबो आं सुजुनाय दोंसे बर' खन्थाइखौ आवरायथिनानै बादायलायनो बाहागो लादों। आंनि खन्थाइया जादों हारियारि खन्थाइ। खन्थाइनि मुं बर' बिमाया गाबदों फै जों मिनिहोनि। बर' बिमाया गाबदों फै जों मिनिनाय लाबोनि। रथ' रथ' मेगननिफ्राय मोदै बोहैहोना गाबबाय दं जोंनि आइया। जों बयबो मानो नुलायाखै? गोसो गोरबो गोथौयै गोरबो मेगनखौ खेवनानै नायदो। बयबो खोनासंदो जोंनि आइया गाबगासिनो। जों फिसाफ्रा बैयाव साफा बैयाव दाफा। गैया जोंनि गेजेराव खौसेथि, गैया जोंनि गेजेराव अनलायनाय, गैया जोंनि गेजेराव मान होलायनाय। खालि दङ बोल' खुगानि सोदोबजों सोदोब, मोखां बिजाबनि सोदोबजों सोदोब। गोसोजों गोसो सिं सिं गावजों गावनि गेजेरावनो अर जोंहां जोंहां दावहा। बेफोरखौ नुनानैनो जानो हागौ आइया गाबदों। बिदिब्ला फै जों बयबो बेरेफोरबादि थालायदिनि, मोस्रोमफोरबादि थालायदिनि, ज' ज' हेफाजाब होलायदिनि। सासे आबादारिया साब्रै फिसाज्लाखौ सेफायनो होनाय गननि सल'बाथा दङना गोसोआव? गैयाबोला गोसोखांफिनदिनि। जोंनि गेजेराव जोंनो नागिरनाय दावहानि अरखौ हुखोमोरनो नाजादिनि। सिबिं गरसेखौ 7 जोन बिदा फंबाय रानना जालायनाय बादि अनलायदिनि। होलायदिनि बयबो गेदेरखौ गेदेरनि मान, उन्दैखौ उन्दैनि मान, समब्रा समब्रिखौ बेनि मान। जों बयबो फिसाफ्रा आखाइजों आखाइ हमलायनानै आगानजों आगान ग्रोब ग्रोब ज' ज' बयबो फैदो दावगालांदिनि सैथोनि लामाजों सोलोंथाइखौ सिगाङाव लानानै। ससानथिलिनि खालि सोबख'नाय थै बादि नासयनाय सोबख'लायनायखौ नेवसिदिनि। जों बयबो सोलायदिनि जोनोम होदोनि गुवार गोसोनि। अब्लानो जों नुनो मोनगोन पुर्णिमा अखाफोर मिनिबाला बर' बिमा आइनि मोखाङाव। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।